गफुर कनफारेन्सआव लाखानाय मोनसे जोंहा मिशन फोसावनानै खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मिशन क्वालिटी एंड स्किल एडुकेशन थामहिनबा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे बेसिक जुनियर मुसलपुरनि नैबे गुदि फरायसालियाव जोङो दिनै स्कुल क्लिनिं प्रग्राम थामहिनबा फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि जोङो बेखौ लानाय जादों। बेवहाय मोनसे थांखि आरो नोजोर दङ। COVID-19 नि जा मोनसे पेन्डेमिक सोलिगासिनो दङ, बेवहाय स्कुल कलेजफोरा बन्द जाजोबनानै दङ। जेब्लानोखि स्कुल आरो कलेजफोरा खुलिगोन अब्ला साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव फैनानै आगोलनि बायदि जाहाथे मोजाङै क्लास खालामनो हायो, थाखोआ खुलियोबानो। आरो बेनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै दिनै जोङो बाक्सा जिल्लायाव 33टा आनसलिक दङ। मोनफ्रोमबो आनसलिकआव गंसे बा गंनै स्कुलखौ जोङो टारगेट खालामनानै नैबे हाबाफारिफोरखौ जोङो दिनै लानाय जादों। दिनै 19 खालार खालि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै अल आसामाव जेराव जेराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, आनसलिक दङ, जिल्ला दङ, बेयो नैबे हाबाफारिया जागोन। आरो दिनैनि उनाव आनसलिक आरो जिल्लाफ्रा माने बेखौ टाइम आरो सिटुएसनखौ मिलायनानै दिन आरो खालारखौ मिलायनानै बे फोसाबनाया जालांबाय थागोन। जेब्लानोखि स्कुल खुलिगोन बै समहालागि जोङो जिल्लानि बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो स्कुलखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों। बे बेलायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सावरायगासिनो दङ। सेबाजों आरो एसेकजों फ्रिकुवेन्टलि गले गले मिटिं जागासिनो दङ। दिनैसिमबो हयथ' थांखिखौ लाथ'नो हायाखै। निस्सय दिनैबो बेखौनो लानानै दिनै मिटिं मोनसे दङ। दानि बावैसो 8टा बाजिआव 9 रिंगायाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे गुगोल मिट अनलाइन मोनसे मिटिं जादोंमोन। बेवहाय मेट्रिक आनजादखौ लानानै जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोना मा कमेन्ट होयो, माबायदि जाजानायखौ लुबैयो, दा बे कमेन्टफोरखौ लानानै दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै असम सरकारजों आरो सेबाजों दिनै सावरायलायनाय मोनसे हाबाफारि दङ। दा बेनि उनावसो जोङो बुंनो हागोन नैबे मेट्रिक आनजादा जागोन ना जाया। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनो गोनाङा बेनो, साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो खावलायबोबाय थादों। आनजादा हयथ' दिनै नङा गाबोन जागोन आरो फरायसा हिसाबै फरायसाफोरनि गुबै थांखिया जाहैबाय फरायनायानो। ओंखायनो स्कुल कलेजफोरा बन्द जानानै दङब्लाबो साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरा जाहाथे फरायनायखौ दोनथ'वा, न'आवनो थानानै COVID-19 नि प्रट'कलखौ फालिनानै गावबा गावनि न'आवनो फरायनायखौ जाहाथे लाखिबाय थायो। मानो होनोबा फैबाय थानाय समाव जोङो बाक्सा जिल्लाखौ जोङो मोनसे ओरैबायदि जोङो जिल्ला जोङो खालामनो हायो नामा जाहाथे जोंनि जिल्लायाबो नामदांखा जायो। बेनि थाखाय जाहाथे जोंनि इयुन फरायसाफोरा, इयुन जोलैफोरा जाहाथे दानिफ्रायनो साखा-फारा जानानै फरायनायखौ दोनथ'वालाबासिनो गावनि फरायनायखौ लांबाय थायो आरो साफा साफा गोरों फरायसा जाहैनो हायो आरो सुबुं सम्पद जानो हायो। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ फरायनायखौ लाखिबाय थानो थाखाय जोंनिफ्राय खावलायबाय थानाय जादों। मुसलपुर जुनियर बेसिक स्कुलाव मुसलपुर आबसु दखरानिफ्राय जि खामानि मावफैबाय साब सिखन, बे एक्सुवेलि बहुत मोजां खामानि जादों। आरो बिसोर हाबनानै जोंनि बे जिखिनि गाज्रिनि माबा नुथाय बेखौ मोजां नुहोनाय जाबाय। बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि स्कुलनिफ्रायबो गोजोननाय मोनबाय आरो जोंनि बे माबानिफ्राय स्कुलनि एसएमसिनिफ्राय जों साबायखर बावनो हायो आरो बेखौ बावनाय जाबाय। जों दा कर'नानि माबानि थाखाय जों ओरैनो न'नि गार्जेनफोरखौ एसे खबर लाहरो। ओमफ्राय जिखिनि हायो बेखौ जों एसे मबाइलजोंबो बुंहरनाय जायो। आरो जों नेक्स्ट माबानिफ्राय जों ओरैनो क्लास वाइस हायबाबो जों क्लास लानायखौ एसे बा गेसें माबाहाय ससियेल डिस्टेन्सखौ खालामनानै क्लास लानो होननानै एसे साननाय जादों आरो।